bcaaनि गेजेराव आरोबाव गोदानै मोनसे जेंना फैदों। बे जेंनायाव सासे एक्टरा मुंदांखा एक्टर बिपुल मुसाहारि बिथाङा bcaaनिफ्राय ओंखारनोसै होननानै गावनि इउटुब चेनेलनि गेजेराव रोखायै बुंथिदों आरो बिथाङा दुखु मोनदों। गोबांनो बुंहरदों, नोंथाङा गेम्सनि मार्कखौ सैया नामा? नोंथाङा मानो जेम्सखौ लोगो हमैखो? बायदि बायदि खोथा बुंहरदों। जेम्सखौ जोङो लोगो मोनदों, बेनिखायनो खाथियाव लोगो मोननायखाय बा गुवाहाटियाव लोगो मोननायखाय जों भिडिअ बानायदों। लोगोसे गेम्सनि मारायाव गुवाहाटि थायो, नाथाय बिथांखौ जों दिनैसिम लोगो मोनफेराखै आरो कन्टेक्टबो गैलायलाया, बेनिखायनो जोङो भिडिअ बानायाखै। जेबो बेरेखा गैया, जों गासिबो लोगो, जों बेजोंबो लोगो बेजोंबो लोगो, जों जाबाय गेजेरनि। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय जेंना जेंसि, जेरै bcaaनि सायाव जेंना जेंसि, लोगोसे बड'लेण्ड टाइगार आरो जेम्स मुसाहारि बिथांमोननि सायाव जेंना जेंसि, माखासे बायदि बायदि जेंना जेंसि, लोगोसे गेम्सरि दैमारिनि जेंना जेंसि, बायदि बायदि जेंना जेंसि जोंनि बे संसाराव बा बर' हारिनि गेजेराव सोमजिगासिनो दङ। दा बेखौ लानानै जोङो माखासे खोथाखौ सावरायनो नागिरदों बिपुल मुसाहारि जे बिथांमोननि सायाव। मानोना मोनसे गोदान भिडिअ आगारबावदों बिपुल मुसाहारि बिथाङा गावनि चेनेलाव। बिथांनि चेनेलनि मुङानो जाबाय बादारि फिल्म प्रडाक्शन। अब्ला जोङो गिबियावनो जेम्सआ मा बुंखो बड'लेण्ड टाइगारनि सायाव, बेखौ जों खोनासंगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय, नैबे स्क्रिनाव आं देखायगासिनो दङ। आंनि बे मबाइलाव नायना लानि जायनि मोनसे बड'लेण्ड टाइगार। नोंथाङा माखासे माने गलाय गलाय रायखांबाय थायो, मा जाहोन दं? नोंथांमोनजों माबा मोनसे पार्सनेलि मा दं नामा, दुश्मन दं नामा? जेबो पार्सनेलि दुश्मन गैया। बेनि स्टार्टआ जाहैदों गेम्सरिनिफ्राय लानानै आंखौ रायग्राखा जादों बेयो। बेनिफ्राय आं बिनि थिंकिंखौ नोंनो बुजायना होनोसै। बेनि थिंकिंआ, बेनि साननाया ओरैबायदि डेन्जार, बेयो सानफ्रोमबो मानसिजों नांलायनो बुलायनो सानबाय थायो। बेनिफ्राय आं बिनि साननायखौ बुंना होनोसै। बेयो आंखौ ओरैनो बुंबाय थायाखै, बेयो आंखौ आंनि लाइफखौ बरबाद खालामनो नागिरगासिनो दङ। जेम्सनि लाइफखौ मा खालामनानै मा बुंनानै बरबाद खालामनो हागोन, बेयो आंनाव टारगेट लाबाय दङ। ओरैबायदि दा बड'लेण्ड टाइगार आमायसोआ आंखौ गाज्रि बुंनायावबो गोबां मानसियानो ओरैबायदि मोजां मोनो। मानो होनबा जायफोरा साननो रोङा, गोबां साननो रोङि मानसि दङ जोंनि गेजेराव, जायफोरा साननो रोङा बे बुंबानो बिराद मोजां मोनो। मिथिबाय? बे बुंदो, बरिया बुंबाय, जेम्सखौ बरिया बुंबाय, बरिया बुंदो। माने बिसोर सानाखै, ब्रेनखौ इउज खालामाखै नालाय, बिसोरो मा बे टाइगार बुंनायखौनो जोबोर मोजां मोनो। बिथां जेम्सआ बुंनाय बायदिब्ला गावजों आरो बड'लेण्ड टाइगारजों जेबो गावारि जेंना गैया बा पार्सनेल दुश्मन गैया, बेबायदि होननानै बुंदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला गेम्सरि दैमारिनि थाखायनो बड'लेण्ड टाइगारा जेम्सखौ रायजेनदोंमोन, बेबायदि होननानै बुंदों। नोंथांमोना बेखौ खोनासंबानो जाबाय। बे भिडिअनि गेजेरावनो गोबां सुबुङा आंखौ बुंहरदों जेम्स मुसाहारि बिथांखौ लोगो मोनैनि थाखाय नोंथाङा जेम्सनि सापर्टखौ जों मिथिखायो, नोंथाङा गुन्दा, नोंथाङा बैथाला, बायदि बायदि खोथा बुंहरदों। बेबायदि खोथाखौ जों एसे साबजानाय मोना आरो जों बिदिखौ मिनियो। मानोना जों जायखौ खाथियाव मोनो बेखौनो जों भिडिअ खालामगोन। बोथोरजों समजों बा गसाइनि अननायाव जेम्स मुसाहारिजों आरो आंजों लोगो हमलायलायबाय, बेनिखायनो जों लोगो मोनलायबाय आरो भिडिअ बानायबाय। मानोना बिथाङाबो इउटुबार आरो लोगोसे इण्डियान आर्मि, नङा होमबा लोगोफोर? हमनानै ला दा गेम्स दैमारिखौ आं लोगो मोनोबा बेजोंबो आं भिडिअ बानायगौमोन, नाथाय समजों बोथोरजों आरो गसाइजों गोरोबलायाखै। बेनिखायनो जोङो गेम्स दैमारि बिथांखौ लोगो मोनाखै बा लोगो हमनो मोनाखै। बेनिखायनो जोङो गेम्स दैमारिजों भिडिअ खालामनो मोनाखै। जुदि गेम्स दैमारिजों जों भिडिअ खालामनो मोनो अब्ला जों खालामगोन। नोंथांमोना कन्टेक्ट दंबा हरबानो जाबाय, आं खालामहैगोन भिडिअ। अब्ला जों दानिया फैदो बिपुल मुसाहारि बिथाङा मा होनखो? बिथाङा लास्ट रिप्ले खालामदों थाख्लाय नार्जारीमोननि सायाव आरो माखासे इउटुबारफोरनि सायाव, आरो बिथाङा bcaaनिफ्राय ओंखारबाय होननानै रोखा बुंदों आरो बिथाङा गाव एक्सट्रा मोनसे प्रडाक्शन खुलिगोन होननानै बुंदों। अब्ला बिथाङा मा बुंखो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। उनखिजा आंनि बे नायनि। गिबियावनो खुलुमग्रोबाय दुलाराय बर' हारिनिसिम आरो खर' गंग्लायबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' सावथुन नायगिरि, इउटुब नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। मिस्टार थाख्लाय नार्जारीया क्षमा बिदों, बिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंगोन। आरो जायनाखि थाख्लाय नार्जारीनि जानानै मोननैसो इउटुब चेनेला बुंदों, बेखौबो बिथांमोननि सायावबो आं फंनैसो बुंगोन। बे लेंगुवेजआ थिग जायाखै। नोंथाङा क्षमा बिनायनि नामाव बिपुल मुसाहारिखौ अपमान होनाय बायदिखौ नुदों। दा बे आं बुंनाय राव नङा। नोंथां रायजो राजामोनहा थाख्लाय नार्जारीनि क्षमा बिनाय भिडिअखौ नायबानो नोंथांमोनहा बुजिनो हागोन। आरो बेजों लोगोसे सानैसो फंबाय इउटुबारफोरनि सायाव आं बुंनो नागिरदों, नोंथांमोनहा जोंनि कन्टेन्टखौ मोजाङै फरायजोबनानै, भिडिअफोरखौ मोजां नायजोबनानै जाहाथे रायजोफोरनो मेसेजखौ
बै भिडिअ'आव मा बुजायदों बै भिडिअ'आ मा होनदों बेखौ मोजाङै नायनानै मोजाङै फरायनानै साबसटेन्स सारांस'फोरखौ नोंथांमोनहा रायजोफोरनो बुजाय खिन्थु नोंथांमोननि माखासे खोथा बाहायनायफ्रा वान साइड बादि जादों आरो आं दिनै सोंदों इउटुबनि माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनखौ आं बारा मिथिया आं मिथियाखै दिनै नोंथांमोना बहाय पावार मोनदों सोरनि जानानै खोथा बुंनो बहाय पावार मोनखो आरो बहा PhD खालामना फैखो आं बेखौबो मिथियाखै हायोब्ला फंबायमोनहा खिन्थाहर आं नोंथांमोनखौ गाज्रि मोनाखै नांगौ समाव नोंथांखौबो नांगौ जानो हागौ नोंथाङा आंखौबो नांगौ जानो हागौ खिन्थु खोथा बाथ्रा बुंनायाव वान साइड खोथा बुंनो नाङा गासैबो जिनिसखौ तदन्त खालामनो हायाबा फाइनाल सलुसन होनो थांनो नागिरनो बे माबाखौ लाबोनो नाङा दा बेखायनो आं इउटुबार बिथांमोननिसिमबो बुंबाय नोंथांमोनहा नोंथांमोननि कन्टेन्ट लाबोनायाव जोंनि माखासे बबे टपिकखौ लानानै बानायदों फार्स्ट टु लास्ट मोजाङै स्टाडि खालामनानै बिनि साबसटेन्सखौ बख'नानै रायजोफोरनो हो आं दिनै नोंथांमोनखौ खावलायबाय बिदि नङा दा आंथ' नुदों एनिथिं MJ मोनसे इउटुबार सासे इउटुबारा फ्राय बे थाख्लायजोंनो माने गुलि गुलि थाखायो आरो थाख्लायजोंनो नुखायो बेखौ दा बे हिसाबै आरो मोनसेया नलेज मोरैबा होनदोंमोन आरोखि बे मोनसे मोजांखौ होनदों खिन्थु डिटेल्स जिनिसफोरखौ लाबोनानै बुङोब्ला बिराद मोजां जागौ खारन जोंनि भिडिअ'खौ अलरेडि रायजोफ्रा गोबां मानसिया नायखांखाबाय दा बे आरोखि बेखायनो मानसिफोरनो मिसलिड खालामनाङा मानसिफोरखौ मिसलिड खालामलाङोबा गासिबो माने गुलाय गुजाय जायो बिसानिफ्राय होखारनांगौ येस मानिदों आरो आंनि लिरनाया जाहैबाय दा जोंहा बिसाखौ फोसाबनाय पिरियड बिसाखौ जोङो सोदांनाय पिरियड बिसा आरो बर' समाज बर' सावथुनखौ फोसाबलांनायनि पिरियड बेखायसो आं लिरदों फोसाबनायखौ लानानैसो आं लिरदों बिसायाबो गाज्रि मोनदों जानो हागौ दिनैसिम मानो होनबा जोंनि कलेजफोरनिफ्राय फन मोनसेबो फैयाखै आंनाव थाख्लायजों रायलायदों होनदों माखासे मानसिया दा थिग আছে थाख्लायजों रायलायदोंमोन थाख्लायनि स्टाइल जाजोबगोन दा थाख्लायनि स्टाइल बादियै जुदि सोलियोबा नोंथांमोना सोलिदो आंहा बाय अबजेक्सन गैया आरो आं बाय बाख्नायगोनसो नोंथांमोनखौ आं बिपुल मुसाहारिया थाख्लायनि स्टाइलजों आं खारनो हाया आंनिया स्टाइला बेलेग आंनिया एसे आलादालाय स्टाइला ओंखायनो आंनि स्टाइलजों आं खारगोन आंहा फैबाय थानाय समाव भिडिअ नै बे सप्तानि गेजेरावनो मोनसे बड'लेण्ड डायरि मोनसे एलबाम दं बेखौ शुटिं खालामनांगौ आं स्टाइलजों खारगोन नालाय नोंथांमोनहा नोंथांमोननि स्टाइलजों खारदो बास जेबो बुंनांगौ गैया इयुनाव बर' हारिनिल' मोजां जाथों बर' कालसारनिल' मोजां जाथों बर' समाजनिल' मोजां जाथों बेखौ आं दिनै खावलायबाय नोंथांमोना गाहामै गाहाम खामानि मावलांथों आंबो दिनै बेखायनो आंनि स्टाइलजों सोलिनो थाखाय आङो मोनसे फिसा एसोसियेसन दानायखौ आङो मोनसे थि खालामबाय मानो होनना बुङोब्ला फिउचाराव आंहाबो खामानि मावनायाव मानसि नांगोन बा समाजखौ हारिखौ डेभेलप खालामनांगौ आं मानसि नांगोन बेनिखायनो आङो दिनै मोनसे माने बिसाबादिनो मोनसे एसोसियेसन दानायखौ आं मोनसे थि खालामबाय नोंथांमोनहाबो आंनि साननाय बादि नङाबाबो नोंथांमोननि मेलेमजों बिसाखौ फोसाबलांनो नाजादो खारन आंनि बुंफ्लांनाय आंनि गोरा बुंनाय आंनि रायनायफ्रा जादों मोनसे काउन्सिलिं होनाया जाबाय बिसाया हाग्रा गुदु जाबायमोन बेनिखायनो आं माइसा दांनाय स्टाइलाव आं बुंदोंमोन माइसा दांलांनानै आं माने बिसाखौ आबाद मोनसे गेरेमसा बिफां खालामनो थाखाय नाजानाया दंमोन बेखिनियाव जुदि आंनि गोरोन्थि जादोंबा बे नोंथांमोननि खोथासै आरो नोंथांमोनहा फोसाबा बे नोंथांमोननि खोथा बास बेनो आरोखि दा आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय रायजोफोर खेबसेबाव नोंथांमोनखौ खुलुमनानै आंनि भिडिअखौ आं बावनो फोजोबबाय नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ बिथाङा मा बुंखो बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिथाङा गाव एक्सट्रा आलादायै मोनसे फिल्म प्रडाक्सन बा मोनसे बिसा बायदि आफाद दागोन बा गौथुम दागोन बेबायदि होननानै बुंदों आरो बिथाङा बिसानिफ्राय ओंखारनोसै होननानै बुंदों नाथाय बिनि सायाव बिसाया मा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन दासान्दि बिसानि गेजेराव गोबां गुलाय गुजाय जागासिनो दङ गेमस्रि दैमारिनि उनावनो माखासे जेंनाया सोमजिगासिनो दङ गेमस्रि दैमारिनि उनाव जायखौबा आलादा खालामदोंमोन बिसानिफ्राय जेरै मानिस टमि नार्जारी लोगोसे दा नैबे समाव बिपुल मुसाहारि बिथाङाबो बिसानिफ्राय ओंखारनोसै होननानै गावनि इउटुब चेनेलनि गेजेराव रोखायै बुंना लादों आरो लोगोसे बिथाङा बुंदों माखासे सानैसो इउटुबार होनदों बिथाङा सानैसो इउटुबारखौ
एसे मोजाङै बुजायनानै भिडिअ खालामनो थाखाय बुंदों। गाव वान साइड जानानै भिडिअ खालामनो थाखाय जोंथ' वान साइड जाफेरा मालाबाबो जों गेजेर जानानै बाथ्रा बुङो। जोङो गेमस्रिमानबो जाया, जों बिसानिबो जाया, जों बिपुल मुसाहारि बिथांनिबो जाया, लोगोसे थाख्लाय नार्जारी बिथांनिबो जाया। दा बेनिखायनो जोंखौ गोबाङानो एसे मोजां मोनो आरो गोबाङानो मोजां मोना। मानोना माखासेया सासेल'खौ सापर्ट खालामजानो लुगैयो। नाथाय बिदिजों जाया। जों जाबाय बर' हारि, बर' हारिया खौसे जानांगोन आरो जोङो बर' हारिनि खौसे जानायखौसो जों लुबैयो। बेनो जोंनि थांखिया। जों माबोरैबा खौसे खालामनो हागोन जोंनि हारिखौ, जों बेखौसो सानो। नोंथांमोना गोबाङानो सानो बिथाङा गेमस्रिनि लोगो, बिथाङा जेम्सनि लोगो, बिथाङा थाख्लायनि लोगो, बिथाङा बिपुल मुसाहारिनि लोगो। नाथाय जों रावनिबो लोगो नङा। जों जायखौ खाथियाव मोनगोन बिथांमोनजों जों भिडिअ खालामगोन। नाथाय जों पार्सनेलि रावजोंबो लोगो जाया, मिथिबायना? बा भिडिअनि गेजेराव जों लाबोगोन। मानोना बिथांमोनाबो इउटुबार, जोंबो इउटुबार, जों खौसे जानो नाजानांगोन। बेबायदि मेगन सालायनानै जेबो मुलाम्फा गैया। जेसेनो मेगन सागोन एसेनो बांसिन खहा जागोन। बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। दा बेनिखायनो आं बेखौ बुंनांगौ बाथ्रा गैया। गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ। दा बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? जायबा बर' फिल्मनि मुंदांखा एक्टर बिपुल मुसाहारि बिथाङा बिसानिफ्राय ओंखारनो नागिरदों, लोगोसे गोदान आफाद गौथुम दानो नागिरदों बा फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय। बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? नोंथांमोननि साननायखौ नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।